हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं आरो थुलुंगाथाव बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे लाभलिना बरगहाइन, जाय बिथांखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ, बिथांनि बागै गोदानै बुंनो गोनां जेबो गैथ'ला होननानै आं सानदों। जाय टकिअ अलिम्पिकनि थाखाय जोंनि आसाम आरो भारतनि थाखाय ब्रन्जनि मेडेल लाबोनो हानाय जादों बिथाङा। आरो बिथां बक्सिं चेम्पियनशिप बिथांनि बागै आङो अलरेडि सिगाङावनो भिडिअ बानायखांबाय। बिनि गासैबो डिटेल्स आरो बिनि थाखाय मानो गोनां, बिनि गुरुआ सोर, बेफोरनि बागै बेखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनावबो नायनो हागोन आरो नङाबा चेनेलाव थांनानैबो नायनो हानाय जागोन। दा बेयाव जाहैबाय मोनसे इन्टारेस्टिं आरो थुलुंगाथाव बाथ्राया जाहैबाय बिथां देरहानानै फैनायनि थाखाय जोंनि आसामनिफ्राय सासे बर' सुबुङा फोसावनानै होदों जे बिथांनो 5 बोसोरनि थाखाय फ्रियै अमा बेदर साप्लाइ एबा राननानै होनाय जागोन। दा बे मोनसे जोबोद गिदिर गोजोनथाव बाथ्रा आरो बेबो 5 बोसोरनि थाखाय बेखौ बिथांमोना मख'नानै होनाय जादों। जाय बिथाङा जादों मनज कुमार बसुमतारी पिगमेन। नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हानाय जागोन, नोंथांमोननो होखानाय जादों। दा बिथाङा फोसावनानै होदों आरो बिथांमोनहा फोसावनाय बादिब्ला बे हाबाफारि एबा बान्थाया सिम्बाय'टिक फुड फेमिलि बेनिफ्राय बेखौ होनाय जागोन, जायनि गेजेरजों बिथां बक्सारा फैबाय थानाय समफोराव गावनि देहाखौ गोग्गो लाखिनायजों लोगोसे आरोबाव गुबुन गुबुन मेडेल एबा गुबुन गुबुन बान्थाफोर आजावनानै लानो हानाय जायो, जाहाथे बिनि थाखाय होनाय जादों होनदों। दा बे आरो बेजों लोगोसे बेनि अनगायैबो नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन बिथांनि बागै आसाम सरकार आरो बेजों लोगोसे भारत सरकार गोबां बिथांमोना बान्था होनाय जादों आरो होलांबाय थानो हागौ। दा बेफोरनि बागै नोंथांमोननो गुबुन गुबुन भिडिअ लाबोगोन आरो सिगांनि भिडिअ बुंनायाव नोंथांमोना अलरेडि बिथाङा मा बान्था मोनखो, बबेनिफ्राय, बेफोर गासैखौबो बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामखानाय दङ। आरो बियो इन्टारभिउनि थाखाय एबा जेसेबांनाखि कम्पिटिटिभ एग्जाम जिरायगोन बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय बियो जोबोद गोनांथार बाथ्रा। मानो होनबा स्पर्ट्स पार्सना मोनफ्रोमबो एग्जामावनो कमन कुइसन जायो आरो बेयो आसामनि आरो बेयो रिसेन्टलि, बेखायनो बियो जोबोद गोनां जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।